सालायगोर बय खबरबाय आं टिचेनाव आं दिनै नोंथांमोननि सायाव गोदान ब्लग लाना फैबाय। ब्लगा जाबाय जोंनि हावरागार आनसलिकआव बाथौ थानसालि दङ। बे बाथौ थानसालियाव आं दिनै फैदों आरो कार्तिक फोरबो नालाय कार्तिक फोरबो दाना एसे फिसानिफ्राय लाहार फाहार खालामदों आरो आनसलिकनि गासिबो सातथासो गामि दङ। बेहाय माने गासिबो रायजो राजाफोर फैनानै जयैनो बाथौ फोरबोखौ माने फालिदों आरो बे आं नोंथांमोननि सिगाङाव भिडिअ खालामनानै फैबाय। दा नोंथांमोननि सिगाङाव आं बे भिडिअखौ देखाय नोंथांमोना फारि फारि नायलांदो माबोरै जोंनि हावरागार आनसलिकनि बाथौ सिबियारिफ्रा बिथांमोना माबोरै गाजा गोमजायै जोंनि बे आनसलिकआव माने बिबार बाथौखौ माबोरै फोथांना लाखिनानै दङ। आं बिनि भिडिअखौ नोंथांमोननि सायाव लाबोबाय। नोंथांमोना नायदो, नायनानै फारि फारियै नायलांबाय थागोन नोंथांमोना कार्तिक फोरबोखौ माबोरै जोंनि बे हावरागार आनसलिकआव सेलेब्रेसन खालामो बेखौ जोंबो नायलांसै। बेनो जाबाय जोंनि हावरागार आनसलिकनि बाथौ थानसालि। बे जाबाय हावरागार आनसलिकनि बाथौ थानसालि। बे बाथौ मन्दिरा माने इमान मोजां डेभेलप जायाखै आरो माने बहुत खस्थ' मस्थ'यै बिथांमोना फोथांना लाखिनो दं। बे नंगौ अफिस अफ दा हावरागार बिएफ अल बाथौ महासभा 1993आवनो जोनोम मोननाय आरो बे मोजाङै होनाय दं। आरो बिथांमोना थानसालि सिङाव दिनै आर'ज लागासिनो स' बिदिनो आंखौ लिंहरबाय बिथांमोना। थेवबो आं बेनो फैबाय आरो दिनै माबोरै आंबो बेहाय फैबाय जोंनि हावरागार आनसलिकआव माबोरै जोंनि बाथौ सिबियारिफोर बिथांमोना बेसेबां खस्थ' खालामनानै माबोरै माने सोलिबोगासिनो दं बा जोंनि बे हावरागार ओनसोलाव जोंनि गेजेराव हावरागार आनसलिकनि सुबुंफोरनि गेजेराव बाथौ थानसालिखौ बाथौ धोरोमखौ फोथांना लाखिगासिनो दं। बेनि आं नोंथांमोननि सिगाङाव गुसुं भिडिअ लाबोनो आं नाजागोन। बे जोंनि हावरागार आनसलिक मानगोनां ख्रिस्टियानजोंबो आं गाव सावरायनो नाजागोन। बिथाङा मा होननानै बिनिफ्राय बिथांनिबो बिबुंथि आं लानो नाजागोन। आं थानसालि सिङाव हाबनोसै, नोंथांमोना नायदो। बेनो जाबाय थानसालि सिङाव बेनो जाबाय माने आर'ज मेथाइ खुंगासिनो दं। रायजो राजाफ्रा खम दिनै बेलेग खामानियाव बेबस्था जानानै दं। जोंहा सोर दं होनोब्ला आइलुं, आग्रा, खैला, सानजा, बोरालि, राजखुंग्रि बिसोरनो जादों नों नुहाथारिनि हा दै बार अख्रांनि गिरि मुलुगनि जेनिबो सोरजिगिरि बिसोरनो जादों नों आफानि आसारि गोथारि बयनिबो खांनायगिरि फालिगिरि फोथैगिरि अनसायगिरि राहानिगिरि बुहुमनि जिबिखौ राहा खालामग्रा सोरजिगिरि बोसोनगिरि नोंनि गुन गोहो सान्थौआ अराय गोथौ दहाय आफा बोराइ बाथौ। जोंहा सोर दंबावो होनोब्ला बैसोमुथि आलियाव बावदों फोरोंगिरि नों बिफानि जिउ गोथारि आसारिफोर रुगुं हितलाय गायनाव बुरै नोंसोरनो खांबोनाय नोंसोरनो बाबोनाय नोंसोरनो फोरोंबोनाय नोंसोरनो बोर होबोनाय होदों दे नोंसोरनो लारि लारि बिबारनि आलि गोसोखाङो अराय नोंसोर गिबि बिफा बिफाखौ दहाय आइफोर आफाफोर दहाय जों जानानै ज' जाफैदों। मोनफ्रोमबो जों सातथा गामिया फैनानै ज' जाफैनानै जोंनि बे हावरागार आनसलिक बाथौ सालिखौ कार्तिक फोरबोखौ जों फालिदों बयबो ज' गाजा गोमजायै दिनैनि बे गोथार दिनाव मंगलबार सानाव। बेखायनो दिनै जोंनि बे बावनाय थिनाय जाहाथे दिनै जोंनि बे मन्दिराव जों दिनै बाथौ धोरोमाव बेबादिनो बिलाइ जों लाइजाम 10 जरा होनानै बेयाव मोनबा जोङो बाथौ थानसालियाव रामरासि मैथा हाजि बारि गंथाम होनानै बावो। बे खोलानिखौ जोङो बुङो बा गसाइ होननानै बुङो। बा गसाया जादों हा दै बार अख्रां। बेखायनो जोङो बेखौ बा गसाइ होननानै मोनबा लाइजाम होनानै बावनाय जायो। बेखायनो दा बेयाव जोङो मानसिनि जिथिया मानसिनि अंगआवनो दंजोबो। मानसिनि अंगआव जोङो खिग्रा हासुग्रा जेरैहाय थानानै
दा बेखायनो मानसिनि अंगआवनो मोनबा बुस्थु दङ बेखायनो जों बेयाव बा गसाइ होननानै बुङो बा गसाइखौ जोङो इसोर होननानै बुङो बेखायनो दिनै जोङो बेखौ देउरि बाथौया जिखुनु बयनिबो बाथौ थानसालियाव जों बा गसाइखौ बावनाय जायो आरो लोगोसे बे आफा बोराइ बाथौनिया जादों सिजौनि सिरिया सिरिबा थाइगिरनि खङा खंबा बेनिखायनो जोङो बेयाव मोनथाम आफानि रांरासि मैथा हाजि बारि गंथाम होनानै लाइजाम मोनथाम होनाय जायो बेखायनो जों दिनै बेयाव फुल प्रसाद बयबो थालिर लाखि होनानै फैसा होनानै जोङो बयबो खुलुमो आइ आफा बयबो जिबानो रायजो राजाफ्रा आरो ओजोंहाय लोगोसे सारिनि मोदाया जादों बेयाव जादों आइलें आग्रां मैथा हाजि बारि गंथाम होननानै बेखौ बयबो सारिनि जिदान मोदाय होनना बुङो बेयाव दङ माइनाव बोराइ माइनाव बुरै माइनाव बोराइ आहाम बोराइ आइलें आग्रां बेफोर गासिबो जिदान जरानि गासिबो दंजोबो आरो बेयाव आरो ओजोंहाय लोगोसे जोंहा बिमा माइनाव बान्दारि कुमारि राजकुमारि बिसोरनो जाहोनानै बुहुमखौ जाहोग्रा बेयाव जोङो लाइजामखौ बेयाव गांथाम लाइजाम होनाय जायो आरो लाइजाम होनानै गय जरा फाथै जरा बिबारखौ होबाय प्रसाद होबाय बेयाव माने माइनावखौ बान्दारि कुमारि राजकुमारि होननानै बेयावनो माइनाव साथामनि होनाय जायो आरो दा बेनोसै जोंनि दा बर'नि बाथौनि धोरोमनि बावनाय सिनायाफ्रा जोंनि बे जाहाथे बर' दुलाराय बाथौ गौथुमनि जिखुनु बावनाय सिनायफ्रा बेनो सेन्ट्रेला जेरैखाय बावदों जोंनि बे आइ आफाफ्रा जिमान जिल्लानि रायजो राजाफ्राबो बिदिनो बावनानै दङ आरो मिथिनानै जों बे हावरागारा ओनसोलनि मानगान ख्रिस्टिनिफ्राय मिथिनानै बे बयबो रायजो राजाफ्रा माने जमा जानाय बा खौसेथि जानाय मोनसे मोजां मोनसे उत्सव खालामनाय जादों आरो बेनि सोमोन्दै आं बिथांनाव फंनैसो बाथ्रा सोंनानै मिथिनानै मानि थाखाय बे उत्सवखौ माने जोंनि बे आनसलिकआव रायजो राजाखौ लानानै फालिनाय जादों आरो आं बे उत्सव लानायनि सोमोन्दै आं बिथांनिफ्राय एसे मिथिनानै आरो दिनैनि बे दुलाराय आसामावनो जोंनि हावरागार जायाबाबो दिनै आसामजों लोगो नांफानानैनो जोंबो दिनै बर' फोरबोनि मुङैनो जोंनि हावरागार आनसलिकआवबो जों बेखौनो खुंनाय जादों काति फोरबोनि मुङै मानोना बे इउटुब चेनेलनि जानाखि भद्र बसुमतारी बिथांमोनखौ दिनै आं रोजा रोजा साबायखर थाबाय दिनै जोंनि हावरागार आनसलिकआवबो जा फैनानै जोंनि इउटुब चेनेलाव जोंनि हावरागारनि बियानिफ्रायबो नुजाथिनो होनो हानायखाय आं जोबोद खुसि मोन्दों गोजोननाय मोन्दों दा बेनो जों दिनै 1992 सननिफ्रायनो सल्ल'मेयाव जों जानाखि आसामाव बर' बाथौ सिबियारि आफाद जोनोम जानानै दिनैसिम दायो जोङो बर' बाथौ सिबियारि हिसाबै जों दिनै फोरबो मोनबा खुंदोंमोन बे फोरबो मोनबायाव थामथि फोरबो काति फोरबोआ बे थामथि फोरबोखौनो जोङो दिनै माइनाव फोरबो होनना बुंदों बे माइनाव फोरबोखौ जोङो दिनै बे हावरागार ओनसोलनि रायजो राजाफोरनो जा माइनावनि गरसे गरनै हरो बेखौनो जों बुथुमना रायजोफोरखौ हरो बे हरनायखौनो दिनै बे फोरबोखौनो खुंनाय जादों आरो जों बे माबाखौनो
सेन्ट्रेल मा आसामनि जानाखि बाथौ सिबियारि बेखौनो जों गोसो लोगो लाफानानै जों हेफाजाब बिथांमोनजोंनो हेफाजाब होफानानै जोंनि हावरागाद बियाव बेखौनो खुंनाय जाबाय आं बेखौनो बुंनानै फोजोबनाय जाबाय। आदसा बिथांनिसिम गोजोननाय थाबाय दिनैनि बे उत्सबनि सोमोन्दै गुसुङै बिबुंथि लाखिबाय आरो फोरमायनो हाबाय जे माबोरै जोंनि बे हावरागाद आन्सलिकआवबो दिनैनि कार्तिक फोरबोखौ माने बयबो ज' जानानै माबोरै फालिनाय जादों बेनि सोमोन्दै बिथाङा बुंना होबाय जाहाथे जों बयबो रायजो राजाफ्रा अनसायनानै बयबो बे गाजा गोमजायै नुजाथिफैयो आं बेखौनो आंनि इउटिउबनिफ्राय खावलायनाय थाबाय आरो जोंनि बे गासिबो हावरागाद ओनसोलनि रायजो राजाफ्रा जयै फैनानै बिथांमोन खौसे मदद होयो सहाय होयो आरो बिथांमोना जाहाथे इयुनाव खामानिखौ माने आवगायना लांनो हायो बेनि थाखाय आं सहाय खालामगोन होननानै रायजो राजानिसिमबो आंनि फारसेनिफ्रायबो आं गुरै खावलायहरनाय थाबाय आरो गोजोन्थों। बिथांमोना जाबाय माने अख्रें दिबरपानिनि आरो बिथांमोनाबो माने बर'बाबो माने भाषाखौ एसे उसुबिदा जायो भाषानियाव माने दा बिथांमोनखौ आं माने सोंगोन आरो बिथांमोना मानि थाखाय जोंनि बे फैदों फैनानै जे माबा मोनसे धर जोंनि बे हावरागाद आन्सलिकआव फैनानै बिथांमोना जे गावसोराथ' जों मिथिखायो भाषा रोङिफ्रा माने नामघर बा बायदिसिना थायो दा थेवबो बिथांमोना माने एसे सोलायनानै गोसो सानबाय जे जोङो माने बाथौखौ जोंनि जाथिनि बाथौ थानसालिखौ जों बेखौ बानायना लानो होननानै बिथांमोना गोसो सानबाय फैनानै बे हावरागाद आन्सलिकआव फैनानै बिथांमोन दिनै नुजाफैदों बे कार्तिक फोरबोआव आं बेनिफ्रायनो बिथांमोनखौ आं फंनैसो माने बाथ्राखौ आं मिथिनानै आरो नोंथांमोननि सिगाङाव बिथांमोना फोरमायगोन। प्रथमতে আপুনি ক'ব নহয় জানো আপোনাৰ পৰিচয়টো দিয়ক প্ৰথমতে। মোৰ নাম তিলেশ্বৰ দৈমাৰী। না গাঁও অক্ৰেং দিগলপানী। নহয় জানো মোৰ নামটো শ্ৰী তিলেশ্বৰ দৈমাৰী। মই আজি অক্ৰেং দিগলপানী গাঁৱৰ ৰাইজৰ হৈ হাওৰাঘাট আঞ্চলিক বাথৌ মন্দিৰত আহিছোঁ। গতিকে আমি অক্ৰেং দিগলপানী গাঁৱৰ ৰাইজে মানে সকলোৱে বাথৌৰ ধৰ্মীয় বিষয়ে জানিবলৈ কাৰণে আমাক ইয়ালৈ পঠিয়াই কেইটালে আমি সেই বিষয়ে আহি কিনে ধৰ ইয়াতে গম পালোঁ আমাৰ বড়োসকলৰ সঁচাকৈ বাথৌৰ পূজাটো অতিকৈ বৰ প্ৰিয় কাৰণ আমি সকলোৱে এই ধৰ্মীয়ত আমি পালন কৰিব লাগে যিহেতু নেকি আমি বড়ো জাতি হয় বড়ো জাতিৰ বড়ো ধৰ্মটোক আমি যদি ৰক্ষা কৰিব নোৱাৰোঁ তেতিয়াহ'লে আমি কেনেকুৱা ছিষ্টেমত আমি বড়ো হ'লোঁ এইবিলাকত আমি নিজকে মানে ধৰ্ম ৰক্ষা কৰিব পৰা নোৱাৰাৰ কাৰণে আমি বৰ দুখী। আজি আহি ইয়াতে এই বড়ো নীতি নিয়মবিলাক দেখা পাই আমি ভাল লাগিলে সঁচাকৈ আহি থকা দিনত আমি সকলোৱে দিগলপানী গাঁৱৰ হৈ এই ধৰ্মটোকে আমি জীয়াই ৰখাম বুলি চেষ্টা কৰিলোঁ আৰু ধন্যবাদ। কেনেকৈ লাগিছে আপোনাৰ আজি কাতিক বিহু আহি বহুত ভাল লাগিছে আজি ইয়াতে আহি নিয়ম নীতিবিলাক সকলো দেখা পালোঁ ভাল লাগিছে। ভাষাটো আমাৰ মানে গাঁৱৰ সকলোৱে মানে অসমীয়া ভাষাৰে কিবা কৰি থাকে গতিকে আমি সকলোৱে অসমীয়াকৈ কৈ থাকোঁ আৰু চেষ্টা কৰিম বাৰু লাহেকৈ যিহেতু নেকি এই নিয়মত আহিবলৈ হ'লেতো আমি আৰু সকলোৱে চেষ্টা কৰিব লাগিব আৰু নিয়মমতে আমাৰ ভাষাটো প্ৰয়োজন আমি ভাষাটোক চেষ্টা কৰিম বাৰু। আশা কৰিছোঁ আমিও মানে আপোনালোকে আমাৰ এই ধৰ্মটো নহয় জানো ধৰ্ম হয় আমি সকলোৱে বড়ো জনগোষ্ঠীকেইটা আমি সকলোৱে যদি মিলি পেলাই নহয় জানো এতিয়াকে যদি জীয়াই ৰাখিব পাৰোঁ আমাৰ কাৰণে খুবেই ভাল বুলি আমি ভাবোঁ হয়নে ঠিক আছে ভাল লাগিছে আপোনালোকে আহিছে যেতিয়া আগ্ৰহ হৈ আহিছে নিশ্চয় আমাৰ আমাৰ হাওৰাঘাট আঞ্চলিকৰ মুৰব্বীকেইটা বা প্ৰেচিডেণ্ট ছেক্ৰেটাৰী নিশ্চয় আপোনালোকক সহায় কৰিব আৰু লগতে আপোনালোকৰ নিজৰো এটা ইচ্ছা থাকিব লাগিব তেতিয়াহ'লে আমি মানে ধুনীয়াকৈ আমি মিলি পেলাই চলি যাব পাৰিম ঠিক আছে ভাল লাগিছে।
Maisarmani Akha Suryo Bayu Gangga Pemuda Pasca সন্মান নহ'ব নহয়
गसाइनि जय बा गसाइनि जय आफा बोराइ बाथौनि